First time मालायखौ नुबाय थायोमोन नाथाय दिनै आं गावनो खालामदों। So hello लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो, गिबियावनो बयखौबो आं चेनेलाव बरायहरनाय जाबाय आरो दिनैनि बे गोदान ब्लगाव गासिखौबो बरायहरनाय जाबाय। दिनैनि बे भिडिअआ मोनसे आनबक्सिं टाइप जागोन मानोना आं मोनसे एक्सन केमेरा बायदों। बे एक्सन केमेरायानो जाहैबाय SJ4000 मडेल, वाइफाइ जे कानेक्ट खालामनो हायो। ओमफ्राय बारा दामि नङा, दामि माने जेनेबा ग'प्र'फोरा जेरैबायदि दाम लायो बेबायदि दाम नङा आरोना, खिन्थु बेबो एसे माबायानो जेनेबा जोंफोरनि थाखाय एसे दामियानो। बे लादोंमोन 4899 माने 4899 लादोंमोन बियो। बेजों माने मट' ब्लगबो खालामनो हागोन आरो ब्लगबो खालामनो हायो। ओमफ्राय वाइड एंगोला बेसे मिथिनायनिया, वाइड एंगोला 170 डिग्री वाइड एंगोल लायो बियो। ओमफ्राय केमेरा कुवालिटि माबा 12 मेगापिक्सेल। आङो माने मुम्बाइ कार्निकेल एबा MSK मोननि ब्लगफोर नायबाय थायो, बिनि उनाव बिथांमोननि जेनेबा मट' ब्लग खालामनायखौबो नायो। ओमफ्राय नुनानै मोजां मोनो आरोना, नुनानै मोजां मोनो। ओमफ्राय बिदि खालामनो लुगैयो, आंबो माने लुगैयोमोन। ओमफ्राय बेनिखायनो आं आगोलनो मोनसे बायदोंमोन, जोबोद खम दामनि, ओमफ्राय पिक्सार कुवालिटियाबो मोजां नङा माने ओमफ्राय आं बेखौ OLX-आव फानफिनदो, सेकेन्ड हिसाबै फानफिनदो आरोना। नेक्स्ट टाइम दा ओमफ्राय आङो लेपटप लानायनि थान्दाखौ आं गारनानै माने मोनसे गावनि गोसोखौ एसे गोजोन होनो थाखाय माने बे एक्सन केमेराखौ लानायनि माथा मारिबाय आरोना। ओमफ्राय सार्च खालामै जेनेबा आं एसे बाजेटखौ हानाय बायदियै आङो मोननानै बेखौ आं लानो सानबाय। ओमफ्राय न'निफ्राय लाबाय फैसा एसे बिनानै, बिमा बिफानि सायाव जाग्रा नालाय उपाय गैला। माने ब्लगफोरबो खालामो नालाय, ब्लगखौ माने बेजोंनो खालामगोन आङो, बे एक्सन केमेराजोंनो। माने मबाइलजोंबो माने बेसे खालामनो जायोना, मबाइलावबो माने मेम'रि इमान थाबाय थाया, खामानिफोर मावनांगौ जायो मबाइलाव, जेरै नट्स फैयो, डकुमेन्टस। जेनेबा मबाइला मोनसे प्राइभेट बुस्थु नालाय, स' आरो इयो फिसासा आखाइ हमनोबो मोजां, माने एसे पाब्लिक प्लेसफोराव माने मोजां जागोन हमनो थाखाय, ओरै लानानै ब्लग खालामनो मोजां जागोन। ओमफ्राय इउ वाइड एंगोलबो लाखायो, नों जुदि लाबाबोथ' नोंखौ माने मानसिखौ नुगोन, अब्लाथाय नोंहा जेबो प्रब्लेम जाया मानसिफोर थानाय समावबो। ओमफ्राय मबाइलखौ आरो जेनेबा नोंखौ केमेरा लादों होनना मिथिखायोना, ओंखायनोथ' एसे बोरैबा मोननानै माने बेखौ लानायनि थान्दा मारिबाय आरोना आङो। बेनि उनाव दा लानाय जाबाय, आरो बेजों मा मोनफादोंमोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन, अब्ला नायनो हागोन। नै स' आंनि बे पार्सेला बेनो, SJ4000 मडेला। स' जों बेखौ दिहुनग्रोनोसै, बेबायदि फैदोंमोन फ्लिपकार्टनिफ्राय। नाउ दिस इज द केमेरा, SJ वाइफाइ गोनां SJ4000 वाइफाइ एक्सन केमेरा 2.0। होजा दङ, इनक्लुड्स मा दं नै, वाटारप्रुफ गोनां दं। केमेरानि जाहैबाय, बेखौ जों बोखारग्रोनोसै। ये भाई कैमरा, यस, मार फिसा केमेरा SJ केम। बेयाव मा मोनफायो नायनोसै ना, बेखौ बोखारबाथाय मोनगोन मायबाफोरनि मायबा खाग्रा बायदि मोननो हागौ पिटा। आरो बेयो जाबाय आथा खोनालै, माबायाव हेलमेटाव होग्रा आथा। बे मा आरो नै चार्जार जानांगौ, चार्जार केबोल, डाटा केबोल बायदि। एन्ड येस, बेफोर जाबाय मा जागोन बेफोरो, उनाव मिथिगोन, बाहायबासो मिथिगोन बेखौ उनाव। माउन्ट, बेफोर माउन्ट खालामग्रा, हेलमेटाव माउन्ट खालामग्रा। नै बे जाबाय कभार, मोनदोंरा मोजांखौनो। येस, नै जाबाय JSF ना मा बुस्थु इयो, इ JSF। बेखौ जों माबायाव होनो हागोन, हेलमेटाव। नेक्स्टआ जाबाय नै बेफोरबो सब माउन्ट खालामग्रा बुस्थु गोजा, सब। नै बेयावनिखौ आथा बरिया, मोननै मोनदोंबा मोजां, बरिया मोजां बुस्थु मोनदोंलै। बेफोरखौ माव बाहायगोन दा, आंबो बारा मिथिथ'आ, उनाव मिथिगोन दे। नै जाहैबाय एक्सट्रा कभार, माने
नैजा एसे गब्लं दङ माने भइसआ होमबासो एसे मोजां खोनासिगोन ना नै जाबाय वाटारप्रुफ नै जाबाय वाटारप्रुफ थाखानाया माने वाटार दै हाबलाङायाव ओमफ्राय बेबायदि खालामबाथाय माने साउन्डआ बारा मोजां जाया आरोना इनि जेनेबा थाखानाय साउन्ड माइकआ मोजां जानाय नङा माने माइकआ बारा खोनानाय नङा मोजां बेनिखायनो जोङो बे गब्लं गोनांखौ नै खना जिं जिंखै गब्लं गोनांखौ जों इयाव माने गानहोनानै कभारखौ होनानै माबानो हागोन जोङो नै जाबाय केमेरा हगारग्रा नै जाबाय केमेराफोर हगारग्रा आरो मिहि आरो नै मोनसे दंबावो बिनि उनाव बेफोर जाबाय मेनुवेल बुक माबोरै बाहायनांगौ मा मा दं बेफोरखौ फरायनांगोन र' लासैनो बे मोनसे ओरैनो स्टिकार नै स्टिकार माव बाहायनांगोन बेखौ स्टिकारखौ होनांसिगोन आरो जोंनि असलि केमेराया जाहैबाय नै एसे केम असलि फिसाथार बरिया आखाइ थाइसेयावनो जायो नै आखाइ थाइसेयावनो लाजोबनो हायो नै एसे केम मडेला जाहैबाय 4000 वाइफाइ गोनां नैजा दङ बाटन वाइफाइनि बाटनबो दङ ओजा जाबाय स्क्रिन आरो ओजा दङ बेटारि ओजा दङ नै USB सोग्राफोर नै जाबाय अके बाटन आरो पावार बाटना नैजा सिगांखै दं अब्ला बिनि क्वालिटिफ्रा माबोरै जागोन बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला आङो नेक्स्ट भिडिअआव बिनि क्वालिटिफोरखौ होगोन आरो बेजों ब्लग बानायगोन लोगोसे आङो जुदि हेलमेटाव माउन्ट खालामनो हानाय बुस्थुफोरा दंजोबोब्लाथाय मट' ब्लगबो खालामनाय जागोन टेस्ट नायनो थाखाय अब्ला बेनोसै आरोना केमेराया मोजां मोनदों आङो केमेराखौ आरो थाब मोनफैदो डेलिभारिया स' बे जाहैबाय माबा बेटारि 900 mAh नैजानो दं एक्सटार्नेल मेम'रि सोग्रा आरो USB सोग्राबो दङ जायखिजाया जों खुलिनायनिसै उनाव मेम'रि सोनानै र' मेम'रि सोग्रोनोसै आं मेम'रि सोनायनि सिगां खुलिग्रोनोसै माबायदि जायो एसे केम स' बेनो जाहैबाय नै माबायदि मोजाङानो क्वालिटिया एकदम वाइड एंगोल खालामो ना 170 डिग्री ना मा खालामो स' जोङो बेखौ उनाव दिन्थिसिगोन माबायदि जायो मेम'रि सोग्रोनोसै र' नुबाय बोरै नुयो स' आं दा बोरै नुदों आंखौ आं दा मिथिथ'वा आरो माबायदि खोनादोंबा भइसखौबा खोनाथ' मिथिथ'वा आं दा अब्लाबो बानायनायबाय आरो ना माबायदि जायो क्वालिटिया आसा खालामो मोजाङैनो मोजां जादों आदसा बेनि बेसेनखौ आं खोन्थानो बावबाय बेनि बेसेना जाहैबाय 4899 माने 4899 4899 माबायदि नुदों आरो मट' ब्लग फैनो हागौ जुदि गासिबो बुस्थुफ्रा दंजोबोब्लाथाय हेलमेटाव लगायग्रा गासिबो बुस्थुफोर दंजोबोब्लाथाय आं गाबोन टेस्टिं नायगोन दै शिउ नो बेटारि ओमफ्राय आङो गाबोनफोर एबा समफोर मट' ब्लगखौ लाबोनायगोन माबायदि जायो आंथ' हेलमेटखौ दा माने सिथाबखाबाय जि सिथाबनांगौ बेखौ सिथाबखाबाय ओमफ्राय बेखौ आङो गाबोन नङाबा समफोर लाबोगोन आरोना टेस्ट ड्राइभ माबायदि जायो मट' ब्लग फार्स्ट टाइम मालायखौ नुबाय थायोमोन नाथाय दिनै आं गावनो खालामदों मुम्बाइ कार निखिल MSK बिसोरखौ नायबाय थायोमोन आङो दिनै आं दा हारसिं खालामबायदों माबायदि जादों टेस्ट ड्राइभआ
लगाओ कैसा होता है देखते हैं वाटरप्रूफ सोफा जोङो रेकर्ड माबायदि खोनाय मिथिया दा अब्ला बेनोसै बे भिडिअआ मोजां मोनदोंब्लाथाय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो अब्ला बाय बुम